माने बेखेवबाय नैबे समाव नोंथाङा मा फोरमायनो गिबियावनो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै नोंथांमोननि निउस चेनेलखौ साबायखर बावदों जोंखौ लोगो हमनायनि थाखाय आरो नैबे जारिमिनारि जि मोनसे तामुलपुरनि जौसिन गेजेरारि फरायसालियाव जि मोनसे हाबाफारि जाबाय बे जाहैबाय माने थाखो 10नि जि फरा बिजाब बेखौ दिनैनिफ्राय बर'जों बेखेवनाय जाबाय आरो बेखौ बेखेवनाय लोगो लोगो दिनैनिफ्राय जायफोर बर' फरायसाफ्रा बर' बिजोंजों फरायनो गोसोमोन दिनै बेखौ बिसोर फरायनो हासिगोन। जोङो सान्दों बेयो मोनसे फार्स्ट स्टेप जागोन। जोंनि फार्स्ट स्टेपआ बिजाबखौ बेखेवबाय आरो जों बेयावनो जोबोद गोजोननाय मोन्दों। बेखौ जोङो सेकेन्ड स्टेप थार्ड स्टेप फर्थ स्टेप जों लांबाय थागोन। जों बेनि थाखाय साखाफारा जों खामानि मावगोन। नंगौ आथिखालाव फोरोंगिरिनि खोथाखौ जेबो बिदि रायलायनाय जायाखै। नाथाय जोङो फोरोंगिरिखौ रायलायनाय जायाखैब्लाबो जोङो फैबाय थानाय सानाव जों बे आयदायाव फोरोंगिरिखौ नांगौ जों बेखौ दाबि खालामगोन सरकारनि खाथियाव। जों नुनो मोनदों बेखौ माखासे कलेजफोरा बाहायना खालामदों आसलते अनलाइनाव अपसन फैयैनि खारना जाबाय माखासे कलेजफ्रा बाहायना खालामदों। मानोना बेनि थाखाय 2021आवनो रायजो बेंगिरिया मोनसे नटिफिकेसननि गेजेरजों जे बर' बिजोंजों फरायनो हागोन होननानै होखादों। दा बेखौ जोंबो थाब मिथियैयाव आगोलनि जि बडि बिथांमोना बेखौ मिथिखागौ अबसे नाथाय जोङो बेखौ थाबै मिथियैयाव एसे दिगदार जादों। खिन्थु दायो बे जेंनाया जोब्बाय। दायो जिखि कलेजाव बे रोखोमनि आपत्ति खालामगोन जिफोर कलेजाव आपत्ति खालामगोन बिथांमोना जोंनो खोन्थानांगौ आरो बे बेलायाव जोङो थांनानै जों नांगौबा बिथांमोनजों जों रायज्लायहैगोन। बेवहाय सोरबा फरायनो गोसो जानाय फरायसाफोरनि सुबिदाखौ डिप्राइभ खालामनाय बन्सित खालामनाय बियो खिन्थु गनायथावना नङा बेखौ जों बुङो आरो जों खावलायहैगोन आरो जाहाथे बियो बे रोखोम दाजाथों। जोङो फैगोन बोसोराव साइन्सखौ बेखेवना होगोन आरो फैगोन बोसोरावनो जों कमार्सखौबो बेखेवनानै होगोन। जोंहा बेवहाय खुनु प्रब्लेम गैया। जोंनि मा होनना बुङो जायफोरनाखि एक्सपार्ट बिथांमोना खामानि मावगासिनो दंखायो आरो बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो बे बेलायाव जों खुनु दिन जनानै थायाखै जों खामानि मावबाय थादों। बर' थुनलाइ आफादा इउनिभार्सिटि लेभेलाव बर' बिजाब मोना होननानै बुङोबा बियो गनायथावना नङा आसलते। मानोना इउनिभार्सिटि लेभेलाव बिजाबनि खुनु सर्टेज जानो नाङा। जुदि बिजाब सर्टेज जायोबा नोङो माबोरैहाय मोजां गियान मोननो हानो नों माबोरैहाय गोजौ सोलोंथाइ मोननो हानो। बेखायनो जुदि बे बाथ्राया नंमारगौबा जों बिनि सिङाव हाबथ'वाखै जों हाबनो गोनां जागोन आरो जोङो नाजागोन आरो जोंहा मोजां सोमोन्दो दंखायो। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जायनाखि जोंहा रेजिस्ट्रार दङ जोंहा सोमोन्दोआ मोजां। न' डाउट आथिखालाव भाइस चेन्सेलरनि बेलायाव एसे बेले बेजे जाबाय थादों नाथाय जोंहा जायनाखि रेजिस्ट्रार जोंहा बेजों बिराद मोजां सोमोन्दो दङ। जोङो बिथांजों रायज्लायनानै माब्रैहाय बिजाब मोनहोनो हायो बेनि सायाव जों सावरायगोन। आङो गिबियावनो बुंगोन आं दहायबो बुंदों जे सरकारा गनायथि होआबाथ' हाया। जोङो सरकारखौ सिगाङाव साबायखर बावगोन। गिबियावनो गिबि मन्थ्रि आरो लोगोसे जोंनि सोलोंथाइ मन्थ्रि आसामनि आरो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांनो जों साबायखर होनांगोन। आरो बेजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय माखासे ओरैबायदि गावखौ बावसोमग्रा दैदेनगिरिफोर दङ बिथांमोननि नाजानायाव बे जाफुंदों। आरो बेजों लोगोसे जोंहा माखासे स्कलारफोर दङ एकाडेमिसियानफोर दङ जोंहा माखासे टिचार्सफोर दङ बिथांमोना खुनु सार्थ गैयालासिनो बे खामानिखौ मावदों आरो बेखायसो दिनै बियो जाफुंसारदों। आं बेखायनो बिथांमोन गासैनोबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954
687336 आव थोंजों मुं थिसननो हागोन।